दोंसे मेथाइ खनफैदों मुलुगाव सैनांनायखौ खन नोंसोरो बाबुमोन सिगाङाव गावनि आइ आफाखौ खुलुमग्रो बिमा बिफा गसं नोंसोरो आइ आफाखौ दांनानैसो खुलुमग्रो अननानै मुलुगाव सैनांनाय जोङो आरो नोंसोरो मेथाइ खनगोन जोङो आर'ज खालामग्रोगोन नोंसोरनि थाखाय दिनै जोंनि बे अनजाग्रा बियादै फिसाफोरनि थाखाय जोंनि फिसाफोरनि थाखाय जों फोरबोनियाव आर'ज खालामनायाव जिसुआ दिनै सिथानो रुबै दं दिनै जों बिसोरनि थाखाय बिनि फोरबो दिनै नोंनियाव जाय दुखुथियाफोरखौ नोङो गावनि गेदेर अननाय हां होनानै दादोंमोन बिसोरो दिनै नोंखौ मिथिनाबो मिथियै लोङै बायदि गुवार लामाजों थाबायदोंमोन संसारनि गुवार लामाजों बिसोरो लोंनाय जानाय फेनायजों आरो बिमा बिफाखौ दुखु होनायजों मण्डलिखौ दुखु होनायजों आरो बांसिन बिसोरो गावनि जिउखौ ड्राग्स जानायजों बे जिउखौ आद्रि खालामनायमोन नाथाय फोरबो नों अनग्राखाय जोंखौ मालाबाबो आद्रि जाजानो लुबैया जायनि थाखाय जोंनि फिसाफोरखौ नोङो गावनियाव लाबोफिननानै दिनै फोरबो नोङो गोदान जिउ होफिनबाय जों बिसोरनि थाखाय बियो मानो बे जोंनिनो फिसा जोंनिनो फंबाय जोंनिनो आंगो न'खरनि बिसोरनि जिउआ आद्रि जायबादि दिनै फोरबो नोङो सोरबा सासे पापि मानसि थैनायाव गोबां गाबो धोरोमिया मानसि थैनायनिख्रुइ बे संसाराव पापखौ मावनानै थैनायफोरनि थाखाय एजेकेना बेयाव जेरै नोङो बुंदों फोरबो पापि मानसि थैनायाव नों जोबोर गाबो बिसोरनि जिउआ जुदि आद्रि जानानै बे नोरोगाव थाङोब्ला फोरबो नों जेरै गोबां गाबगौमोन सासे पापि मानसिया गोसो सोलायनानै इसोर रायजोआव फैयोब्ला सोरगो रायजोआव गोबां आर्पफोरजों लोगोसे फोरबो नोङो रंजायो दिनै जोंनि बे फिसा जोंनि बे फंबायफ्रा गोसो सोलायनानै दिनै नोंनि रायजोआव फैनायाव जोंबो रंजादों खुसिनि मोदै गदों दिनै बिमा बिफानि मैखुनखौ बिसोर गोबां दुखु होयोमोन दिनै ड्राग्स जानानै बेबायदिनो गाज्रि मुवाफोरखौ बाहायनानै बिसोरनि जिउखौ आद्रि खालामदोंमोन फोरबो दिनै नोंनि गोथार जिउनि बोलोजों बे रिथिङै जे बिसोरखौ गोदान जिउ होदो फोरबो नोंनि जोबनो गैयै अननाया बिसोरनाव थादों गोथार जिउनि मुङै आमेन दे नोंसोरो हान्थु खराय आइ आफाखौ गोबाना खुलुमग्रो नोंसोरो अननानै गोबा बिफाखौ गोबा मानो मोखां नाया बिमा बिफाखौ मोखां मानो नाया बिफाखौ बाबु बिफाखौ गोबा फैयो आथिंखौ सुदो नोंसोर फैयो चेयार गंसे लाबोना होफै जिरायथों सोर बे आथिं सुनायाव चेयार गंसे होफैथ' जिरायनायाव चेयार गंसे लाबोथ' जिरायनो हो बिसोरनो बाबु नोंसोरो जेब्ला आथिं सुजागोन बिसोरखौ खुलुम दे जेरै बेखौ लाबो नोंसोरनि आथिंखौ सुनाय माने नोंसोरनि जिउखौ सुनाय आरो गंसे लाबोबाव गंसे दिनै बिसोरो ड्राग्स जानायजों बिसोरनि आथिंखौ सुनानै होदों
नोंसोरनि आथिंखौ सोदों जेरै जिसुआ नैरोजा नैजिबा बोसोरनि सिगां गावनि 12 चेलाफोरखौ सुनायजों पिटारा बुंदोंमोन प्रभु नों आंनि आथिंखौ दासुथार दिनै नोंसोरनि आथिंखौ सुनायनि ओंथिया जादों नोंसोरनि गोसो मैखुनखौ सुबाय सोरबा न'खरनि खुरमा गुसि दंब्ला बे बाबुमोनखौ नोंसोरो गोबाव फैनानै नोंसोरो बिसोर बुंफैनो हागोन गामिनि मानसिफोर दङब्ला नोंसोरनि अननायजोंसो सोरबा दिनै ड्राग्स जानायखौ गारनो हागोन गेदेर सोखा जानाय बेखौ बुङो जायफ्रा बेबायदि ड्राग्स जानाय दङब्ला जों आथिं सुगोन नाथाय नोंसोरो बोर मोनगोन नाथाय जाय खारखोमादोंब्ला बे ड्राग्स जाग्राफ्रा जाबाय थानानै सानसे गोबां आन्जाराव गोग्लैगोन बेखायनो अननानै फै बिसोरखौ जों अननायजों बिनानै होगोन आथिं सुनानै जाहाथे नोंबो मोजां मानसि जानो हानाय बायदि नोंनि बे बिदा एबा फंबाय नोंनि लोगोफोरखौ नुनानै नोंबो फै जायफ्रा ड्राग्स जाग्राफोर दङब्ला अननानै जिसुआ जोंजों लोगोसे सिथारबो दंगासिनो दङ रावबो बाहेरायाव दा ओंखार जों बिसोरनि थाखाय बिनायाव नोंसोर बाहेरायाव ओंखारनो नाङा बे गेदेर मोदोमनि सोखा जानायनिख्रुइ जिउनि सोखा जानाया देरसिन गुबुन गुबुन देग्लायनि बे रिटिकआव देरसिन सोखा जानायखौ मोनदों बे आत्मानि सोखा जानाय मानो सोरबा ड्राग्स जाग्राया ड्राग्स जानो थैसिगौमोन सोरबा बिदिनो गेथाव बाथाव जाथों नाथाय दिनै बिसोरखौ नोंसोर साफ्रोमनि बिनायजों जाय देरनाय फिसाफ्रा दिनै गोसो सोलायदों लोंनाय जानायखौ गारनानै बेनिखायनो बे देरसिन सोखानाय नोंनि बिमा जानाय बिमानो जानाय गासैबो बे नोंसोरखौ खुलुमनायनि ओंथिया मा गावनि बिमा जानाय समानानो दिनै नोंसोरखौ खुलुमबाय नोंसोर सोलायदो बाबु फिसा नोंसोर गोसो सोलायदो दे नोंसोर थाङै थ'दो बे बाबुमोना थाथ' बाहाय नोंसोर बैयाव थांथ'दो नोंसोर बाय थाथ' नोंसोर थायथ'दो Sing